আইনের আওতায় আইনের ফাঁসি দিতে হবে। রাজ্য সরকার জবাব চায়। রাজ্য সরকার জবাব চায়। জবাব তোমায় দিতে হবে। স্বরাষ্ট্র দপ্তর হায় হায়, স্বরাষ্ট্র দপ্তর হায় হায়। ত্রিপুরায় সুশাসন ও গণতন্ত্র পুনরুদ্ধারের জন্য দলে দলে ত্রিপুরা মাথায় যোগ দেন। जों दिनै अ जागायाव बेलाय खा दुमानि बिसिंतै सारा त्रिपुरा गोनाङैनो ताबु खा दुइ दंग जे सिनि त्रिपुरा दफा रक सिनि त्रिपुरा दफानि जे 19टा हदा गोदालै जे सिनि त्रिपुरा दफा दंमानि अ दफानि बिरमान सासनि सावि कुलमालिया अ दफानि बिरमान जों मानजाक सिनि मानजाकि कुलमालिया सिगांनि सालगबो जों नुगो जे जागायाव सिनि नागरिक सुरक्षा मञ्च हाय जे उग्रपन्थी संगठन बाय जे उग्र संगठन बाय खयै जे बुथारजाक खासिनि बिश्वजित देब बर्मा आजराव बाहायनो जों गोबां जास्टिस सानका फिया ताबुक बो आबनि जास्टिस बरक सय के रुइमिया आबनि बिसिंग ताबुक जों नुखा जे अ जागायाव कयेक दिन सिगां सुकान्त दास हाय जे नर पिसास एबा उग्र बरक आ बरक नि दारा जे बिनि अफिसार न बकगि बथारका आबनो तिलै जों तै तिनि अर सिरिंके तंमालिया जों तिनि सारा त्रिपुराव जे खरां तिसाय तंमा हायकेनो तिनि अ जागा कर्म तुइसानि बा करमसरा 48 करमसरा एसेम्बली नि इंगै जों अ जागायाव 82 माइल्स एबा 82 माइल जों कायसा हिमब तकमा हिमलायखा तिनि अर खादु सुकमानि बागै तांगै नायनेदि जे जागायाव फानो गोबांमा जराव बाक्सा बाक्सा बररक मोनै मानु बाक्सा बररक हिनि मानु इको मथारक तांगै तंलायखा आन्दोलन खैलै तिपु आहाय तिपु इरै तिपु प्लिज खाजानि ताखुकतै बुकुक सं नं थाने आं कयनानि मुसुंगो तिनि अ जागायाव मरका सिंह जमातिया एबा चिनि अ जागा किरण कुमार जमातिया थानिवो दिनि किरण कुमार देब बर्मा फानु मानु किरण कुमार मलसम फानु मानु किरण कुमार त्रिपुरा फानु मानु किरण कुमार हालाम फानु मानु किरण कुमार माराक फानु मानु किरण कुमार नुवातिया फानु मानु तै गोबांमा आबहाय खयै प्लिज खाजानि ताखुकतै बुकुक सं वानसुकदि जे जागाव जों कक साना थांखाय चिनि अधिकारनि कक साना थांखाय चिनि न्याय बिचार जों सानका हंखाय जों जास्टिस सानखाय जोंनो तामो साजाक साम्प्रदायिक एक खारि जागो उरा साम्प्रदायिक आरे केनो आमरा साम्प्रदायिक हबो तांगै जों साम्प्रदायिक नानिबा जों चिनि दफानि कुबुइ कथमानो जों सानानि थांखाय चिनि कुबुइ चाचा ककनो सानानि थांखायनो जों साम्प्रदायिक हिंजागो जों तामनि साम्प्रदायिक नानिबा जे जागाव नागरिक सुरक्षा मंच आ जागाव बर प्रशासन बायसे लड़ाई इंगु हिनि साव प्रशासन बाय लड़ाई इंखा हंखाय आ जागा कुबुनि बसंग बत तक जागै बथार जागै मानखामो बले तांगै बिश्वजित देब बर्मा तिनिनि हाय जराव अफिसार सुटिरियानि बागै से कगै बथार नायपु तांगै तिनि अ जागाव त्रिपुरा दफानि चिनि सुबेदार चिनि मार्का सिंह जमाति आंनान क्लाय तांगै किरण कुमार जमाति आंनानि क्लाय आ जागाव तो गोबांमा अफिसार बा तंगै मानु बले जे कुनो समयनो जों नायनो हंखाय चिनि दफानो टार्गेट खलाय बुजागै तंगो बुथार जागै तंगो रमफ्रे सफ्रे खलाय जागै तंगो आबनि बागै चिनि तिनि अ जागाव जों जास्टिस साननानि नांखा तिनि अ जागाव साबो खलाय तंग पॉलिटिकल न एकदम तास दावान सुकसिदि दफानि ककनो मावान सुकसिनाय जों दफा चिनि जे कुनो जागाव जों पॉलिटिकल इशू थांगैबो तक जागनाय साबो चिनि दफा जे कुनो तुइ थांगैबो पार्टी हिलायबो तक जागनाय साबो चिनि दफा जों सिगां रगबो नुखा जे जागाव पुइला फासिंगो